खावलायनो लुबैगोन जे साफ्रोमबो बिथांखौहाय जोङो सिबिनो गोनां। गुबैयैहाय जोङो दलित श्रेनि गोग्लैसोनाय सुबुंफोर आरो ST, SC, OBC, minority सुबुंफ्रा बिथांनो मान बावाबो बे गोरोन्थि जागोन। मानोना बिथांनि जुजिलांनायनि गेजेरजों, बिथाङा संबिधानाव जोंनो मोनथाय होलांनायनि गेजेरजों दिनै जोंबो माबा नङा माबा मोनसे मोनफैबाय। बर' कसारि अनसाय गाव खुंथाइ मोननायनि बाथ्राखौनो बुं, बर'फ्रा माबा मोनसे सिक्स सेदुल मोनदोंनो आरो गुबुन हारियाबो बिदिनो मोनदों। सोरबाया आलादा रायजो मोनलांबाय, सोरबाया सिक्स सेदुल, सोरबा डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनदों। बे मोननाय गुदियाव आरो मिसिंफ्रा दिनैहाय जि मोनसे खुंथाइ मोनबाय आरो राभा, टिवा, जेरै सन'वाल, देउरि गासैबो हारिफ्रा फिसा फिसा खुंथाइ मोननायाबो बिथांनि बे होलांनाय संबिधान बा संबिजितनि जि मोनसे मोनथाय होलांनाय संबिजिताव बेखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै बिसिम जोङो खाबु मोनफैनायनि जि मोनसे रोखा जाफैदों बा जों मोननो हादों, बे सैथो बाथ्रा। जोंनि भारत हादरनि संबिधानखौ जाय जोंनो दानानै बा रनसायनानै होलांदों आरो जायनि दारै जोङो दिनैहाय बुंनो थाङोबा गोग्लैसोनाय, सोबख'जानाय, नाख्रेबजानाय, सुजानाय हारिफ्रा माबा मोनसे बाबा साहेब भीम राव आम्बेदकरनि होलांनाय मोनसे बेखौ जोङो दान होनना बुंनांगोन। बेनि गेजेरजों जों मोननो हादों। दा दिनैहाय बिथांनिनो 136थि जोनोम सान, बेखौ जोङो बिबारि बर' गामि बावहाय रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे अक्ट'आ रोखोमसे गोग्लैबाय नालाय, जों बेखौबो लाफादों हाबाफारिखौ। आङो गोजोननायबो मोनदों मोनसे माबायाव आरो दुखुबो आं फोरमायनो गोनां जागोन। मानोना जाय सुबुं, जाय गेदेमा सुबुंखौ जोङो सिबिनांगौमोन, जाय गेदेमा सुबुंनि फारसे मान बावनांगौमोन, जोङो बे सुबुंखौ बावनानै थायो आरो बे बावनानै थानायानो दुखु होयो। दा दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइ, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गनतान्त्रिक मन्स मोनथाम गौथुमजों बा मोनथाम माबाजों जोङो लोगो नांनानै बेखौ खुंनाय जादों। दा बाथ्राया बे जोङो हाबाफारि बायदि दिनै आलासि लिंहरदोंमोन। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथां मन'रन्जन बसुमतारी बिथाङा सफैदों आरो लोगोसे बेंगलि जुब सात्र फेडारेसननि आफादगिरि बिथां बिजय चन्द्रआबो सफैदों। भजपुरि जातिय परिषदनिफ्राय सफैनो हादों देमन सिं आरो बिथांमोननि लोगोफोर बेवहाय सफैनो हादों आरो जोंनि बर'नि माहारिफोर बैसागु फालिनायजों लोगोसे बेवहाय सफैजोबनो हादों। आरो जोङो फुंनि हाबाफारि बायदियै बिथांनो जि बिबार बावनाय बा मान बावनाय हाबाफारि फोजोबबाय जोङो। दा जोङो नैबेखौ एसे रोखा जानाया मोजां। डक्टर बि आर आम्बेदकरा जोंनो होलांनाय माखासे मेसेजफ्रा जों बर' हारिल' नङा, दुलाराय बुहुमनि सुबुं माहारियानो मोनथिनानै लानो गोनां। बिथाङा सोलोंथाइनि बागै गिबियाव बुंलांनाय बाथ्राफ्रा आरो लोगोसे राजखान्थि गोहोनि बागै बाथ्रा बुंलांनाय, नियायनि बाथ्रा बुंलांनाय, बेफोरखौ जों मिथिनानै लानांगोन। आरो आथिखालावथ' आखाइ आखाइ जानबुं थाबाय। बे जानबुंआवहाय गुगोलाव थांनानै जेब्ला जों सार्च खालामगोन, बिथांनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय, बिथांनि मावलांनाय, बेखौ जोङो रोखा जानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनायबो थाबाय, जायफ्रा गोरों इंराजि रोंगौ आरो गोरों गोरा सुबुंफोर, बे सुबुंफ्रा मोनथिनानै लानाया मोजां।